नै जों टंलायाव थांनो ओंखारदों बैसागो फोरबो बरायनाय फोरबो नै दा जों 6 जनसो ग्रुप जानानै गथ' भारा लानानै थांनो ओंखारदों गथ'आबो बिनिनो आंनिनो लोगो मानिगानि बेनो दा जोंनियाव थांसै जों ज'नो गासिबो साबा जाखाबाय आरो फैगासिनो मानसिफ्रा जेबो नङा बोरो सासेया फैगासिनो फैबाय सासेल' नुबोदों गैला फैयै थाङा मानो बाइक थाङा Ya sudah berapa nih? Dan saya pun सोलिगासिनो माने जानाय आरो दा जाग्राफ्रा बिसोर जानो गुमै आदै बे आदैयानो ओंखाम जानो जिरायगासिनो मा जागोन मा मोनजागोन बेयाव मा मोनजागोन बुं मा मोनजागोन माने दा मोनथिथ'नाय जायाखै आरो दा मा होफैदों नायलांबाय थादों नोंथांमोना मा होफैनाय जायो नुलांगोन भिडिअनि गेजेरजों गासिबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फाइनालि मोनजामारबाय मा बेदर मोनजाखो बुं मा बेदर अमा बेदर दालि अमा बेदर दा गासिबो जानो सुरु लाबाय दै बथल ओरै होफैगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोदोसो जागायजेनबाय नै गोथाव ना दे जादो दे ओमफ्राय आराम जाखांनानै दा मोसानायखौ नायनोसै जाबाय लाजदों नामा जाबाय था जाबोखादों नामा ओंखाम न'आव जाबोखायाखै जानो होननासो फैखानायालाय बिदिबा जों जागोन लानो दा नोंथांमोननो भिडिअखौ लाबाय थागोन गेजेर गेजेर मोसानायखौबो देखायनाय हायोबा देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बैसागु
रेडि जानानै थाखाय खावलायबाय देमसि मोसानाय hadirnya गामिनि बिहामजो बैसागु हान्जा मोसानाय रेडि जागोन दा गामि खावलायबाय लोगोसे बिनि Come on.